खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि खुंगिरि बिथां प्रमद बर'आ बाखनायदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे समाव बर' थुनलाइ आफादनि सायाव बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बर' हारिनि थामोनथा रैखाथि राव थुनलाइ रांखान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा मोजाङै खामानि मावगासिनो दं आरो बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि मोनसे आफाद जाय आफादा बर' हारिनि अलखद आरो मोनफ्रोमबो बिथिङाव खोमथा गसंनानै बे समाव खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि गुबुन हारिफोरजों मोजाङै सोमोन्दो दानाय फारफ्रोमबो बिथिङावनो मोजां खामानि मावगासिनो दङ। आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर बोनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावो आरो बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'नि जे दैदेननाय बे दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोजोन गोरोबथाजों लोगोसेनो फारफ्रोमबो रायजोनि बा मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफोरजों बा आफादफोरजों सोमोन्दो लाखिनानै बे समाव गोख्रों खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव दिपेन बर'नि जे गुबै खामानि थामहिनबा दिपेन बर'नि जे लिडिं खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो हारिनि थामहिनबा बे समाव गावनि हारिजों लोगोसेनो गुबुन हारिजोंबो सोमोन्दो दानानै खामानि मावगासिनो दं आरो गुबुन फारसेजों बे समाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर बोनानै रांखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै मोनफ्रोमबो आयदाखौ मोनफा मोनफा गोख्रोङै खामानि मावगासिनो दं होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ मैया बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैजिथि बोसोरसालि जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमायाव बाहागो लानानै बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो। बोसोरसालिया जथुमायाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। बिथांमोना दिनै गोदान दैदेनगिरि सायख'दों बाक्सा जिल्ला एबसुआ बे जि गोदान टीम बिथांमोना मोननो हाबाय। फैबाय थानाय समाव आरोबाव गोख्रोङै माहारिखौ सिबिनो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गासैबो खामानिफोरखौ जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनायाव गोख्रों बिफाव लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्राय दान्दिसे सम जिरायालासिनो हारिनि गुबुन बिथिंखौ लानानै खामानि मावबाय थादों। आथिखालाव दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड इमप्लिमेन्टेसननिफ्राय लानानै जोंनि सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि गुबुन हारिफोरजों मोजाङै सोमोन्दो दानाय फारफ्रोमबो बिथिङावनो मोजां खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि हिसाबै सासे सोद्रोमा हिसाबै बारग' आङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावो आरो इयुनाव बर' माहारिनि गासैबो आइ आफा रायजो राजाफ्रा जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ अरायबो मदद होलांनांगोन। मानोना बे मोननै आफादनि थाखायनो दिनै जोंनि राव थुनलाइ सिनायथि थामोनथा गासैबो दिनै नैबे थासारियाव फैनो हादों। दा नंखायनो आङो दिनै बिथांमोननिसिम बे जथुम्मायाव बाहागो लानायजों लोगोसे साबायखर बावो। लोगोसे सालबारि ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजानिसिम आङो इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरदों आरो सालबारि ओनसोला बर'फोरनि सोमावसारनायाव मोनसे गोख्रों गोदोनिफ्रायनो जायगा आवग्रिबोदों। दा बे ओनसोलाव जिफोर मुंख्लंफोर दङ बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावहरदों।